अमा मासे बुथारदो बैसागुआव ओरै खालामबाथ' होजागोनसो देग्लाय बैसागुखौ जमाबो जानो मोनानो अजित मोननाव सानसे खाबसे लोंनांगौ अमा बुथारदोनो खाबसे लोंनांगौ सानसे बै सिनाव अजित मोननाव सोलोंथिमोन अजित मोननाव खाबसे लोंनांगौ बैसागुखौ मोसानाय माने पुलिसजों होजानाय ओमफ्राय जेब्लाबोथ' बया बिराद गिदिरथार माबा दंलै पुलिस फैगोन बुथार खमानोसो पुलिस फैगोनलै पुलिस फैगोन बेसे लांनो जानाय नङालै जानाय बेसे लांनो खाबसे लोंसैलै दुइ तिन केजि लांनोबा दाननोसै बायमोन सप्तासेल' होबाबो जागोन बाबुमोन बैसागुनि बिदिनो थाबाय थानोसै नालाय मावा दाङा आथिंफ्राव बुनाय मोनजोबथारगोन नोङो माथो खालामबावनो दा सानाव सानसे उन्दुनाय उन्दैनो बुंजोबबाय खालायफ्रा बावगारदोंसो बेंगलरनिफ्राय फैनाय बावखायाखै मा बैसागुनि बाथ्राथ' मा जागोन हाबा जानाया बेखौ जेने तेने नै सुदु दिन एसे सम सफैदों हामदोंसो नङाबाथ' बहा खस्टखौथाय मिथिया बैसागुआथ' बैसागुसो हाबायानोथ' बोरै जागोन दा बैसागु सानदां ओरैनिफ्राय एथ' हाब्रुआवबो फैलायबाय आङो ओरै रायज्लायखाजोबनाय एकदम सुरमानो मेकआपनि आरो गेटनि आरो जिरायग्रा डेक'रेसननि थाखाय फैसा हरखालायबाय नोंनो बुंलाय आसलथे बिदि बन समावब्लाबोलाय मोजां होनबा दाख्लै बै बेंथलाव फिसाला बे सन्थला हाबा जानाया नुवाखै बिमाखौ बिफाखौ हान्थु फरायहोबाय हौवा गोदानखौबो दांबाय खाफ्लि लावदुम लानानै बेसारा जिरायनो हाया मानो हाया खम खस्थ'यै हाबा जानांदों जाथ'थारलै नांगौबा एसे बन्द'आ जोब्बा दैलांबाबो नांगौबा हाबाखौ जानो हागोन नों मिथिबाय हायो हानाया खिन्थु दा बन्द' बायखांनानै गोजौबा सोलायबाय सिगांना दा सोलाया होनबा बहाबा खोनालांदों आङो बे माबा हाबानि नेमन्थ्र'फोरनो होखालायनानै खारदोंनो आरो बेलाय आंना रायज्लायना थिनबावनायलै आंथ' रागोनबा रायज्लायनानै दंखमाव लाबोनो सानदों दानाखै नों डेक'रेसननि फैसा हरखालायबायमोन आं मेकआपमेन केमेरामेन गासिखौबो लिंहरखाजोब्बायमोन आं माला खुलिगोनथाय ओंखारनोबो मोना बायहेरायावबो एसे उन्दुनो थाबावनो खामानिफोर गैला न'आव गया जादों सिगां जाबावफ्रा बेखौ मालाय जाना सालाय जोबबाय सयथिबो नोंबाजै हाजिरा मावनो बेसे जासाबबायोमोन ना नोंबाजैयाबो नै हाजिराखौ मावनो मोनाखै दालाय बहा मावो सोरलाय लकडाउननि थाखाय मालाय मानसिफ्रा हाजिरा लाबोनो आदै गाबसों मोनानाव बे अमा बुथारनायखाय लाना फैदों बे थांदेर मोना होनखादों बेनि न' थांनो मोना होननानै बुंखादों सोरलाय लागोन दे हाजिरा अमायाबो जोंनाथ' एसे दंबावोसोलै बे माखासेफ्रा मा जागोन बेटारि दङ हिनजावखौ लाबोनानै मैगोरदो मिथिबाय दैलांबाबो हाबाखौ जागोन नांगौबा रायज्लायनो र' दा खर' हाबा गेजेराव पुलिसजों दुदु दावदा होफै जानांगौबा दाख्लै टिभियावसो नुदोंमोन आं आइ आफाबा मा बुङो रायज्लायगोन लाबोनानै होफैग्रो आंथ' बिदि सानदों सिन्था खालामनांगौ गैया देहाया मोजां थाबाय हिनजावालाय मा नामा
खानाखौ सोग्रा होबासो मिलायलाङो बेखौथ' होनदां मा मा आयेन बानायना दोनदों दा देहा मोजां थाबा हिनजावालाय माब्रा संसारावथ' ओरैनो मोनजाखागोनखा आं बिराद जामेला नुबाय दा दसे लोंफै नोंबादि फैबा बैसागु खाथि मा खालामदों नोंसोर बेयाव पुलिस फैगासिनो पुलिस